फैगौ 9 आरो 10 जुलाइआव डिमाकुसियाव इउएन एकाडेमि बिगियान आरो सानखान्थि फोरोंगिरिफोरनि ट्रेनिं वर्कशप काम फेलिसिटेशननि हाबाफारि खुंफुंनो थि खालामनाय जादों। हाबाफारिखौ उदालगुरि जिल्ला इउएन एकाडेमि एग्जाम बर्डनि दैदेननाय बड' शिक्षा संस्कृति न्यास आरो बड' एडुकेशनेल ट्रास्ट एन्ड ससाइटिनि गेजेरजों खुंफुंनो लानाय जादों। 9 जुलाइ फुंनि 10:30 रिंगायाव हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन समाज सिबियारि जौस्रां बर'आ। लोगोसे आलारि बाथि फोजोंगोन आरो बड'फानि गोसोखांथियाव बिबार बावगोन उदालगुरि जिल्ला इउएन एकाडेमि एग्जाम बर्डनि आफादगिरि बिथां बाबुराम बसुमतारिया। फुंनि 10 रिंगायाव ट्रेनिं हाबाफारियाव सानखान्थियारि ट्रेनिं हाबाफारिखौ दैदेनगोन सेरफांगुरि हाइ स्कुलनि आयदा फोरोंगिरि बिथां हितेश शर्मा। लोगोसे एमटिबि एमएलएनि हाबाफारिखौ दैदेनगोन उदालगुरि जिल्ला इउएन एकाडेमि एग्जाम बर्डनि कनसालटेन्ट डक्टर प्रफुल्ल बसुमतारि बिथाङा। 10 जुलाइआव बरायनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं मुंदांखा लिरगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि गोदान आथालनि जाखांफुनाय फरायसाफोरनि थुलुंगागिरि इन्सपिरेसनेल फादार डक्टर अजित बर' बिथाङा। जाय थांखिखौ नोङो लादों बेयाव नों फकास खालामनांगोन। फकास खालामोब्ला बिमानि बोर मोनगोन, बिफानि बोर मोनगोन, फोरोंगिरिनि बोर मोनगोन आरो फोरोंगिरिफोरनि बोर मोननानै आं जेब्लानाखि बिश्वनाथ कलेजाव फरायो आर्ट्स स्ट्रिमाव कलेजावनो बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार आं मोननो हादोंमोन। बेनिखायनो फरायसाफोर गावखौ एम्पावार खालाम, गावखौ गोहोगोरा खालाम, जोनो रोहो रोहो जोंनाय अर बायदि गावखौ खालाम। आरो बेखौ सोर खालामगोन? आंखौ आं खालामगोन, नोंखौ नों खालामगोन। मिथिगौना? रावनिबो सायाव बिसास दाखालाम। जाबाय? थुलुंगा खांजानो खाङाखै फरायसाफोर? खांदों? साबायखर, जोबोरै गोजोननाय मोनदों। जोबनायाव आङो मोनसे बाथ्रा बुंगोन। सोरबा फरायसाफ्रा सुइसाइड जानो गोसो जादोंब्ला आंनो फन हर। 86-380-77413 आंनि फन नाम्बारा 86-380-77413। आङो न'आव फैनानै रैखा खालामफैगोन। सोरबा जुदि ड्राग जानो गोसो जादोंब्ला आंनियाव फन खालामग्रो, आं फैनानै रैखा होगोन। आंनाव माखासे मोन्थोर दङ। रावबो मानसिया जोंनि सुथुर नङा, गोसो सिङावनो दङ। गावनि गोसो सिङावनो दङ। अलसिया, बेबो मोनसे सुथुर। दुखु जानाय, बेबो मोनसे सुथुर। गिनाय, बेबो मोनसे सुथुर। लोरबां जानाय, बेबो मोनसे सुथुर। आं मावनो हाया, बेबो मोनसे सुथुर। गावनि गोसो सिङावनो दंजोबो सुथुर। बेनिखायनो गोसो सिङाव थानाय सुथुरखौ नोङो फेजेनग्रोनांगोन। गोसो सिङाव थानाय सुथुरखौ फेजेनग्रोयोब्लासो नोङो बुहुमनि मानसिफोरखौ नों फेजेननानै नों देरहासार जानो हागोन।